आं कलेजाव थाङो आदा। मा मुं जादों नोंनिया? अनजालि। अनजालि? बाह, जोबोद मोजांथ' नोंनि मुङा। थादे आदा, आंहा थांनोसै। Okay. Bye. Hey, kuya. गावसोर फिसाखौ थांदोंनो? दहायनो लोगोफोरजों बेरायनो थांदों आरो मा। नाथाय लोगो गाज्रिखौबो सिनायनांगौलै, फिसालाखौ जानला मोनला दा हगार हर। बिहा लोगोआनो रावबो गाज्रि गैखाथारा फिसालाय। बिदिबाथ' हामथारबाय। बिथिंसो फैयो बियो। दिनैसो मिथिबाय आं बेखौ। गोसो सिखावनो नोंनि गोसोखौ आं बोखावनो हाया। फाग्लि बायदि साननानैल' जानो बिनो आं दिनै लाइजामखौ लिरथारगोन। नों नुजोबा हले आं सहायनानै थानो हानाय नङा। हे लेखा। हे ओइ बाबु रथ' मा बे लेखाया आंसो जाम्बा नों मानो लाखो? हरदो दे। आं मोननोसो मोनदों। मालाय मोननाय नों होमबा। बाबु आं नोंनो गाबोन मेथाइ लाबोगोन दे बाबु दे। ओं दे। थालिर गोमोनबो लाबोगोन दे। बुरजा लाबो होमबा। अनजालि
नोंनि थाखाय आं सना नोंनि अन्थाव बाथाव रिदुब महरनि थाइनै मेगननि नोजोरनिफ्राय आङो एरखेनो हायासै सना आंखौ नोङो नोंनि अननायजों निमाहा होदो आङो नोंखौ मोजां मोनबाय मिन्थिगौ आङो बे लाइजामखौ मोनब्ला नोङो गोसोआव जोर हाबनाय बायदि दुखु मोनगोन नाथाय आं आंनि फाग्लि गोसोखौ माबोरै बुरखायबावनो सना मोजां मोननायनि गोफार सुजों नोंनि बिखायाव जोर थुनानै नोंनि गोथार गोसोआव आङो जोर जानानै हाबनो लुबैयाखैमोन सना आङो नोंखौ बेसे गोथार गोसोयै मोजां मोनो बेखौ नैबे बिफाङाबो मिन्थिगौ सना आरो बावनो फुं बेलासि आं नोंखौ जोनोमनि उनावबो नेबाय थागोन सना दे नोंनि अनजालि बहा दं हले दानसोरां नों आंनि साननायखौ गनायदो सना 언제니? 언제니 맨날 사과 잡아. सिमाङाव सानफेरै बाथ्राखौ साननानै नों आंखौ बे जायगासिम मानो लिंहरखो मानोथो नों बिदि लिरना हराखै आंसो मिन्थिगौ दानसोरां गोसो सिंनि जोंनाय अरखौ खोमोरनो हायियाव नोंनि बिखायावबो मोजां मोननायनि गोफार सुखौ हाबहोना आं दुखु होनाय जाबाय अनजालि बे दायनि थाखाय आंखौ निमाहा हो दानसोरां ओइ बहा थांदों दानसोरां आं टाउनाव थांनो आफा टाउनाव थांनो दा बै गामियाव थाग्रा हावलुरि सिख्ला अनजालिनि नाव आफा अनजालि सिख्लानि दिबथिंनायाव साबैसे सेंग्राजों फाग्ला जाना दं बेखौ नों मिथिगौ आफा अनजालिया बिदि सिख्ला नङाना आफा मोदाय दावदायाबो सासे सिख्लानि खोथाखौ फोथायनो हाया नों एमबिए पास जानानै फोथायनो हाबाय आफा बेफोर गासिबो नंखायो अनजालि सिख्लानि महराव होदावनानै गाबगोनबासो मिथिगोन नोङो अनजालि सिख्लानि सिख्ला एसे जोनोमला अनजालि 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 आंनिसोमोन अनजालि नों आंखौ मा एसेबां मोजां मोनो अनजालि बे नोंनि आंनि मोजां मोननाया बेसे गोबाव जोरगोन सना जेब्लासिम सानजानि साना सोनाबहा ओंखारा अब्लासिम नों थगायगोनदां अनजालि नै आंखौ सासे सिख्लानि बिखायाव सासे सेंग्रानि गोफार नोजोर होनायखौ आं माजोंथो खायफोनो आदा फोथायो अनजालि नोंखौ आंनि अनजालि होननानै नाथाय नोंनो सथि जाना
मानोथो जाया जानो आदा? नाथाय अनजालि नों नेवसियोब्ला आं सहायना थानो हानाय नङा अनजालि। नङा आदा, बे जोनोमाव नङाब्लाबो जोनोमनि उनाव नों आंनि। अनजालि थुदो थांदो। थुदो आदा। जानाय लोंनायखौ हिसाब लाया फुख्रि खरसेनो नाखौ सानफ्रामबो जाजोबग्रा अमा मासेखौ आलासि सासेनो फुजिग्रा बे गामिनि अनजालि सिख्लाखौ टाउनाव सोलियो। गामिनि सिख्लाब्लाबो अनजालिया बेबायदि सिख्ला नङा। आंनिब्ला अनजालियाबो सासे नोरोम आखुनि सिख्लासो। बाप्पा बे गामियाव थाग्रा अनजालि सिख्लाखौ बिहामजो लेंनांगौआ थांगोनखौ मालाया। रागावजोंबो जानाय नङाहाय। फिफानि मोजांनि थाखाय साननांगौआ नोंबो फिफा। नोंबो सासे फिसाखौ लोंहोग्राया। आं होनदोंमोन जोमैल' नों हरनो। दानिया दानाबा फिसाजोखौ गावसोर मोजां मोननायखौ लायहोदों। जामसाङालाय माथो गाज्रि जाखो? सासे MBA पास जानाय गथ'। थाइजौखौ मोननानै गासिबो गोदै जाजोबो नामा? MBA पास जानालाय आखला गाज्रिबा माबोरै मोजां संसार जानो? आं हले लायहोनाय नङाहाय। दानसोरांना दानसोमसि। 1 लाख, 1.5 लाख, 2 लाख, 3.5 लाख, 4 लाख। हेल' बाथ्राखौनोथ' मा खालामबावनो साजो आरो दानसानि खोथाखौनो दा मोनब्ला हाबानि खालारखौ थाबैनो खालामनाया साबसिन जासिगोन नामा नोंथां? ओमफ्राय सिन्था खालामना बैसा अखाफोरनि गेजेरावनो हाबानि खालारखौ थि खालामदिनि होनब्ला नोंथांनि साननायानो जाथोंसै। आंबो थिगानो दङ। होनबा नोंथांनि साननायानो जाथों। फिसाज्लानि मोजांनि थाखाय सानांगौआ नों मानो रायलायो हाबानि रायलायहरखो? फिसानि हाबानि रायलायखानायखौ फिसाला बुंनांगौ। बिमानो सोरखौ नांगौ? अनजालिया बहा थांदों मादै? बबेनि अनजालि बेलाय? मा नांगौ? आदा दानसोरां। अनजालिखौसो आंनो नांगौमोन मादै। लाजिनो रोङाबो नामासै बेलाय? लाइ लाफा बिनाय बादि फिसाजो सोंनोलाय। दानसोरां, आं नोंखौ जोनोमनि उनाव मोनहैगोन। सना। आं होनखादोंना नोंनाव खर'आ एम्फौ हाबबाय। नाथाय बोरैबा खनसे नुबावबा मोनगोनहाय हिनजाव। अनजालिनि बादिबाथ' दाबो थिगैनो दङ। दा बाथ्राया जाहैदों दानसोरांनि थाखायसो। हा? दिनैबो थांदाव गाबोनबो फैदाव। हिनजावनि फिसा जाबाय। अनजालि गोसोआव मेहेरलांबाय। बिदिसो नामा बियो? माथो नंदों? हिनजावनि फिसा होनदोंलै। माखौथो नंदों नोंलाय? मानसिफ्रा बुंसोलायो नारि आरो गारिनो।
Begitu. Neng. Haram dia. Sialku panau penang hanele. Henjakku raga jeung meuna. Meuna seuleu jeung seu. Dan busuk. Isi belum ngebai traba. Ini jeung haule ran baili. 당신 이놈아! 말레가네 비서니 비바든 부산 한노는 걸 이드물루 능 에이 드물루 누가 온달리고 라이브라 언제리 बेनोंनि आंनि मोजां मोननाया बेसे गोबाव जोरगोन सना जेब्लासिम सानजानि साना सोनाबहा ओंखारा अब्लासिम ला लेखा फरायदोंना हुवा गोसोखांदों आयै आं खर' सानाय मोनदों खर' सादोंना मादों आं होनखादोंना नोंखौ खर'आव एम्फौ हाबबाय होननानै आयै नों बिदि साननाङा साननाङा ना मानाङा मैया अनजालि नागिरफैनाय हौवाया सोरथोमोन बेनाव थांबा हले बिगुरा जिगोनहाय हिनजाव बाथ्राफ्राथ' गासैबो थिग थाक जाखाजोब्बाय नों फिसानो खिथाखोना खिथाखैया खिन्थानानै फिसानि गोसोखौ माबोरैहाय दुखु होनो बेखौसो सानदोंहाय आं ओरैनो बिदिनोखा नोंनि रायज्लायनायावनो फिसाया फिफाखौ खर' बारनो हमबाय आंनि साननाय बायदि बिहामजो जायाबा बिमाबो फिसाबो बे न'आव जायगा गैया बेथ' अनजालिसो मा सिमजों समायदों बिसोरलाय बे सालियानो मोसाथेबानो दुखु नागिरदों बे दानस्रां ना नायगोनां दानस्रां बेनोना नाङा आंनो जेबो मालानि बाखौ सोदों थगायसुलाया नोंलाय मानोथो एथ' गोबाव जाया नोंलाय मा मिथिगौ आंसो मिथिगौ बुंब्लाबोथ' गोखैसो मोनगोन नोंल' खोब मिथिगौ आरो नै आंजों नोंनो आंखौ जिआव फोनांनाया सैमा नोंनो नोंनो अनजालिखौ नांगौ नोंनो आंखौ सानहर मोदों ना
Haydi ya. Ya. Iya. Dansera. Iya. Ya. Dansera. Dansera. Yes. Hoba harapku. Salah kamu nih. Aku itu. Wah. Wah, nunggu wah. Itu muncul kudu nunggu mamu. Nunggu bau dong. Bung dong. Itu muncul mudah. Dansera. Itu milua. Nunggu tak lagi bau dong. Natai. Dinu aku bau dong. Dansera. Terus aku bau dong. Terus aku bau dong. Wah, terus no. Bujang munum lawan. Nu aku tak mundur. Terus no. Bubar. Dansera. Hai. Ya. Langsung. Ada. Nunggu. Hai gunung. Wah, nunggu. Betah wah. Wah, nunggu. Hamang nunggu betah. Wah, nunggu. Dansera. Nang takai nafas mendalam. Jangan jali. Masuk kami. Tulis sendiri. Wah, nunggu wah. Kita sana. Wah, nung. Hei, Dansera apa anda? Ang jauh thằng Kai. 너가 산장 가스고 공략하지 마. 너희 산장 온다는 공략하거든. 나타내 온다는 일을 노는 거야. Apa? Onjali kau mau ngomong apa? 무슨? 너가 미치겠나? 너가 언제 MBA 보내게 됐다. Apa? Onjali nggak segar mau apa? Dia Malaysia balik gas mau apa? Ang mau ngomong apa? Onjali kau. Balas. Anu kau barang tadi bunyi. Nang onjali kau apa mana? Apa? Ni aku ni mahal apa? Ang onjali kau mau ngomong apa? Dansera. Raja sini, kau onjali ni bunyi. Tidak ada apa hari. Apa? Lain ada hal lain. Hai, yang ni tahu lah ya. Mana ada orang salah? Jadi mana ni ya? Zaman ini saya jauh lebih dulu, naik saya. 저희는 머리도 삼으려는 거야. Nilai mana sih kau sih? Tapi boleh sih orang bilang. 저 사진 싫어해서 저 사는 건가? Nilai mana tu kan dia kerja saya. नोंथाङाथ' गाज्रिखौ होनाखैनो फिसा नोंसो मानो गासिबो साननायखौ उल्था खालामखो अनजालिखौ नोंजों जुलि होनायाव नोंथाङा हेंथा दंब्लाबो आंहा जेबो हेंथा गैयामोन फिसा नोंगौ अनजालिया मालाय सिख्लाफोर बादि फां फुं नङा
नोरोमाखैनि नाथाय माबाय बुंनाय खोनानाय बायदिब्लाथ' अनजालिखौ गोसो थोनाय सोरबा दोमैलु होननाय सेंग्रा दंखायोनो सार नङा आइयै दोमैलुआ अनजालिखौ मोजां मोननो हागौ नाथाय अनजालियाथ' दोमैलुखौ मोजां मोनाना गुदुङाव जिबौ हाबफानायखौ नुनानै मानो खांख्राइ जावनो नागिरदों नों फिसा नङा आइयै मानसिनि जिउआ दान्दिसेल' जानो हागौ नाथाय मोजां मोननाया अराय समनि थाखाय अनजालिखौ आं बावनो हाया आइयै बे जोनोमाव नङाब्लाबो उननि जोनोमाव अनजालिया आंनि आइयै हाजार मुलुगाव फोथायजाथों नाथाय अनजालिया आंनि आं बावनो हानाय नङा आइयै दानसोरां नों हौवानि फिसा आफा नों सासे हिनजावनि थाखाय बेबायदि गोसोखौ दाहगार अनजालि बे मुलुगनि सुबुंफोरनि आखुफोरखौ नुनानै आं जोबोद गोमोबाय गुबुनखौ फोथायाब्लाबो नों आंखौ फोथायना मानसिनि अननायावदि हेंथा थायो आं बेखौ दिनैसो मिथिबाय नों आंखौ गोरोन्थि दाबुजों दानसोरां आं नोंखौ अनो गोसो गोरबोजों बेखौ आं माबोरै बावनो नों साननानै ला अनजालिया बे जोनोमाव नोंनि थाखाय नों गुबुननि खोथा लानानै आंनि गोसोआव दुखु दाहोना दानसोरां जेब्ला नोंनि जिउआव दुखुआ फैगोन अब्लासो नों गासिबो मिथिजोबगोन आं बुंदों दानसोरां नों गोसोखौ सिफायनो नाङा मोजां मोनलायनायावदि हेंथा थायो बेखौ आं दिनैसो फोथायबाय अनजालि नों बिब्दि दासानना सिफाव गायोब्ला सुवा हाबखायो दानसोरां न'खौ लुनानै बायनाय जिनाय नायनांगौआ नों आरो आंनि नङा अनजालि आं रावखौ फोथायनो हाला बे मुलुगनि गासिबो अननायानो दान्दिसेनि थाखायल' अनजालि दानसोरां आंखौबो बिब्दि सानो नों मानसिनि जिउआव जेरै जाथाय जायो आरो बे जाथायानो मानसिखौ फोरोङो अनजालि नों फोथाय दानसोरां नङा आं रावखौ फोथायनो हाला अनजालि दानसोरां बोरमाफोर सिननाय हिनजाव खबरा आंथ' दाबो थिगैनो दं फान्थाग्ला दाबो थिग दङ औ थिगैनो दङ दैसि नों बहाय थाङो आं थांनायखौ दोनथ'आ दा आफाया नोंखौ गाबोन लिंहरदों हाथाय बिदिबा जागोन बाय
Hei Kalu, Ro. नैहाय नै जुरिया जुरिया खोनाजायाबा लोंलाय मानो एसेबां सैमा सोंखो होनबा नै जुरिया हा सिखावफ्रा माइखौ लांबा मा जानांगौ जाखोसै बेलाय आंबो मिथियाहाय
गोलैबाय सट थैलाय सट सलाय सट बिथांमोनहाय दावराव जालायथारदों थांफैग्रोनाय गाव अखानायबा थांलांगौ बेखौ आरो लेंना लाबोनांगौ माखासे मानसिफोरखौ आरो गुन्दानो खिथु सुग्रा दैखौनो दौना होनांगौलै रायजोफोर बिसोर दसे जाथ'लै आं मानसिफोर लेंना लायसै जाबाय बोलै